गिबियाव नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे इसोरनि सोमोनांथाव हाबा मावनायखौ खोन्थानो आखायाव लादों। बे जाबाय सासे फाग्लिया एबा मोदायजों बाहागो लाजानाय आइजोआ गोबां गाज्रि राव बुंनाय, फेसन खालामनाय, गावखौ जेबो मिथिनो रोङै, रावखौबो सिनायनो रोङै बेबायदि सासे आइजोआ खासिकत्रा ख्रिस्टियान प्रेयार सेन्टाराव उदै बासिनाय आरज खालामनायनि गेजेरजों गेदेर बासायजानायखौ मोन्दों आरो फाहामजानायखौ मोन्दों। दानिया फै भिडिअखौ नायलांनि। मोजां खोन्थाया गावनो गावनो मोनसे उजानाव बे लामा फानलाबाय बे लामायाव फानलाबायनायखौनो बरदिन जाना फैबाय। बिथांनि मुङा सुजाला बसुमतारी, गामिया सुखानहारा, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दानिया फै बिथांनि सोखा जानायनि साखि होनायखौ गावनि खुगानिफ्रायनो खोनासंनि। खुलुमबाय, आंनि मुङा सुजाला बसुमतारी, जिल्ला क'क्राझार, गामिया सुखानहारा। न'खराव जोंहा बिमा दङ, बिदाबो दङ आरो बिनानाव हाबा जाबाय। आंहा ब्रह्म धोरोमनि मानसिमोन। आङो सानसे समाव जावलिया जादोंमोन, फाग्लि जादोंमोन। आं जेबो हुस गियान गैयामोन। सानसे समाव सासे बिबथैया नुनानै आंनि दुखु खस्थ'खौ नुनानै नायनो हायैनि नैबे प्रेयार सेन्टार खासिकत्रायावहाय ख्रिस्टान प्रेयार सेन्टाराव लाबोनानै दोनफैदों। आंखौ खानानै दोनोमोन। आं जेबो हुस गियान गैयामोन। आङो दा जोबोद मोजां मोनबाय। आङो आफा जिसुनि अननायजों मोजां जाथारबाय। बिनि थाखायनो आफा जिसुखौनो खुलुमनो थाखाय बोर बिनाय जाहैबाय। अराय समनि थाखाय आंनि बुंनाया बेनोसै। एसेनोसै। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअखौ नायलांनायनि थाखाय।